dibrale diprasa sule pancha sunamai greta dibrale uba dina maya dina sunna dihono tanglai nai kai ni suho jodo pancha ke diprasa sule pancha sar tini Nepal tila hatiwo himboto khlaimani bisingtei फाइने बसकां चंगमारिनि लोकरकनि बब हायनो हरका बेलाय हामबायदर प्रेस मीडिया रकनो लोकरकनि बखानिको लोकरकनि को आबो जतर साइमानो गोबाग्रा सारा पारा पारा बाजार बाजार जेकुनो जागाओ टीटीएडीसी एरियाव गोबाग्रा सारा कोनो कपरि लोकरि आबनो कारै नरकदाय फिसिना मुजुदे आं सानाय बोसोराव लोगो प्रथम खाना सार दिनै जे हिमबतको 500 থেকে 600 সাধারণ বাজার নেপাল বাজারে লিও 500 বড় প্রথম কা অবনো মেসেজ অবনো কাইসা নাম হিনাই সিনারিও যে আপকামিং ইলেকশন 12 তারিখনি টিটিএডিসি ইলেকশনও টিপ্রামথা बुप्लायनाय बुबाग्रानो चुं अर जिति रिवै देमसरा कलसरा जिति रिवै बुबाग्रान मुङो चुं बुप्लाय खलायनाय एवं राज्यनि जे खरकसा जेनेरेल सेक्रेटारि तामिने बिपिन देब बर्मा आं बनो सानानि मुसुंगो बसाइमिया बिनि व्यक्तिगत वानसुकमा बा एबाके बिनि पार्टीनि अथराइज बा अथरिटी रक बाय वानसुकमा बाय बर रहजाक जदिও आनि सन्देह दंगो अर बनो जे नाहारनाय रक इ एलाकानि गोबांमोन नेतार मोसानाय दागिर बनो अर नाहारमानि आबो बरंनि फादो कलाइखा बिपिन देबरमा ओ देमसरा कलसरा न चूज खलाइमानि आबो बिनि गलत बिनि भूल जागाव ब चूज खलाइखा आवश्यक कारण जेटा बर आशा मानि जेटा बर इमां नुकमानि जे देमसरा कचुसराओ शान्ति प्रिय बररक बास खलायो गोबांमा बसंनि बररक बास खलायो ओ जागाव गोबांमा सुगिया साया दङ बरकनो रां पैसा रिवै फाना जसा खलाइफानो बार उनै वानसुखना बरक किन्तु आबो जदि वानसुकै फायुंकाकाय बरक बिपिन देबरमा अर गलत जागाव फाइका आवश्यक बिजेपि बदल रक क्राक खायनो कक साइ दङ सार टिटिएडिसि हापांगो हापां सानामनाय हेने खरांथि सालायमानि बिसिंथै बरक तो अलरेडी इलेक्शन डिक्लेयारनि सिगां खुद राज्यनि मुख्यमंत्री 28 आव कोनो मंत्री 28-30 आव बरक तो साल कथां कथां करायहाय बसात्रात्रा बरक इमां नुंनाय रक आबोनो हंकाकाय वानसार अंकक बाय किनि बाय हंकाकाय दुस्वप्न हिनो बुझिखादे चिनि बरक साल रग थोप्रंकाय इमां हामियार नुगिया दिबा बरक इमां हामियार नुजाथायसा